दिनै ख्रिस्टियान आइजो जायोबा ख्रिस्टियान हिन्जाव जायोब्ला सासे ख्रिस्टियान महिला जायोब्ला माबायदि जानो नांगौ माबायदि दैखान्थि गोनां सासे आइजो जानो नांगौ माबायदि सासे दैखान्थि गोनां महिला एबा दैखान्थि गोनां सासे बिहामजो दिनै जानो नांगौ मानोना आं जेरैबायदि नुदों जेरैबायदि मिथिगासिनो दङ जेरैबायदि नुगासिनो दङ ससियेल मिडिया प्लेटफर्मावनो होन अबेबा फेसबुकआवनो होन अबेबा इन्स्टाग्रामावनो होन अबेबा इउटिउबावनो होन गोबां दिनै ख्रिस्टियान आइजोफोर गोबां दिनै ख्रिस्टियान हिन्जावफोर जि समावनोखि बिसोरो गावसोरनि मण्डलिनि फोथायारिफोरखौ लानानै गावसोरो दैखान्थि गोनां सासे महिला एबा दैखान्थि गोनां सासे आइजो जानो नांगौमोन बिसोरनि नोजोरावहाय जायफोरानोखि दिनै गोदानै हाबा जादों गोदानै नखर दादों बिसोरनि नोजोरावहाय दैखान्थि गोनांसो जानो नांगौमोन थुलुंगा गोनांसो जानो नांगौमोन नाथाय दिनै बिग्रायनायनिफ्राय बिग्रायलांनायखौसो नुगासिनो दङ जेरैबायदि ख्रिस्टियान हिन्जावनि आखल आखु जानो नांगौमोन जेरैबायदि ख्रिस्टियान हिन्जावनि हुदाफोर आखलफोरा बिसोरनियाव थानो नांगौमोन इसोरनि बोसोन बायदि जिउ खुंनो नांगौमोन बेफोरबायदि जाहैबाय बिसोरनियावहाय नुनो मोनाखै आरो जायनि जाहोनाव दिनै नखराव मालाबाबो मिलायनाय गैला नांलाय खमलाय एना एनि दिनै गोबां ख्रिस्टियान बिहामजोफोर दिनै जायानोखि गावनि बिहाव बिखुनजोखौनो दिनै मान होनो रोंलिया मान सन्मान लाखिनो रोंलिया बेनिखायनो दैखान्थि गोनां जा थुलुंगा गोनां सासे आइजो थुलुंगा गोनां सासे हिन्जाव जा बोसोन बिजाबनि लिरनाय सुइद' अयदा 1 पदआव बेबायदि बुंदों गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो नाथाय आखल गैयि हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो दे नखरखौ फेदेरनाय फाहायनाय बे हिन्जावफोरनि आखायाव नों नखरखौ फोजौनोबो हागोन फाहायनोबो हागोन बे नोंनि आखायावनो दङ नखरखौ नों माबायदि सलायलांगोन माबायदि सामलायगोन आन्थाय होननानै बुंदों बेयाव आन्थाय आखल गैयि हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो गावनि आखाइजों गावनि मावनायजों गावनि आखल आखुजों गावनो गावनि नखरखौ धंस खालामो गावनि नखरखौ सिफायनानै लायो मोजां नखरखौ सिफायनानै लायो मोजां हौवा हिन्जावनि सोमोन्दोखौ मोजां हौवा हिन्जावनि अनलायनायखौ गावनो सिफायनानै लायो आखल गैयि हिन्जावा दे आखल गैयि आइजोआ आखल गैयि महिलाया आखल गैयि बिहामजोआ गावनि नखरखौ गावनो सिफायनानै लायो ससियेल मिडियाफोरावहाय नुयो दा गोबांनो इउटिउबावनो होन फेसबुक पेजआवनो होन अबेबा इन्स्टाग्रामावनो होन मा नायनो दिनै जि समावदि सासे दैखान्थि गोनां महिला जानो नांगौमोन दैखान्थि गोनां आइजो जानो नांगौमोन थुलुंगा गोनां सासे बिहामजो जानो नांगौमोन नाथाय मा अबेबा फ्रक गानगोन अबेबा स्कार्ट गानगोन मोसागोन रिल्स बानायगोन भिडिअ बानायगोन आरे डलारखौ खामायनायावनो गावसोरनि नखरासो धंस जालांबाय मा एथग्राब बेफोरबायदि गैयि जादों नामा ना नोंना हौवायानो नोंनो खामायनानै होनो हायाखै जेरावनोखि नोङो प्लान खालामदों डलार खामायनानै बिदि खालामगोन बैदि खालामगोन आरे एथग्राब बेबायदि दा सान बेबायदि दा जा गावनि मान सन्मानखौ बिनि थाखाय दा खोमा थाखानि थाखाय फैसानि थाखाय गावनि मान सन्मानखौ गावनि नखरनि सन्मानखौ गावनि मण्डलिनि सन्मानखौ गावनि फोथायारिफोरनि सन्मानखौ दा खोमा गावनि फोथायारिफोरनि नोजोराव दैखान्थि गोनां सासे आइजो जा महिला जा नोंनि मण्डलियाव नोंनि चार्चआव नोंनि हौवानि सिगाङाव दैखान्थि गोनां सासे हिन्जाव महिला जा नोंनि बिसा बिसौफोरनि सिगाङाव नोंनि गथ' गथायफोरनि सिगाङाव दैखान्थि गोनां सासे थुलुंगा गोनां बिमा जा नाथाय नोंनि आखलानो बेबायदिबा नोंनि मण्डलिनि मानसिफोरा माबायदि सानगोन माबायदि बुंगोन अब्ला जि समावनोखि नोङो मण्डलिखौ सालायनो नांगौमोन मण्डलिखौ दैदेननो नांगौमोन अब्ला नोंनो बोरै बिबान होगोन नोंसोर बोरै बिबान लागोन बेबायदिब्ला खायफाथ' सान्दुं खामजानो गिनानै मावनांगौ खामानिखौ मावला न'नि उसुंफोराबो हाग्राजोंनो बुंफबजोब्बाय हाग्रा फुवा न' फोसाबा दिनै सान्दुं खामोनो माबा जायोनो नालेखा जायोनो मोजां नुनाय नङानो भिडिअ'आवहाय समायना नुनाय नङानो आरो अबेबा समफोरावथ' गोबां लेथ्रा वर्ड इउज खालामनायबो दङ बे समफोरखौनो लानानै रिल्स बानायो मिथिगौना गोबां दिनै बेयावहाय फेसबुक पेजआवहाय नोंनि फ्रेन्ड लिस्टआवहाय गोबां दिनै बेयावहाय नोंनि मण्डलिनि मानसिफोर नोंनि लिडारफोर थायो दैदेनगिरिफोर थायो जायानोखि नुयो मिथियो खोनायो दिनै नुगासिनो नोंसोरनि आखल आखुखौ आरो बेबायदियाव सासे ख्रिस्टियान नखरा सासे ख्रिस्टियान आइजोनि नखरा धंस जाया माबायदियाव धंस जायो आखल गैयि हिन्जावा नखरखौ संहार खालामनानै लायो होननानै बुंदों जायनि जाहोनाव बोसोना ओरैबायदि आखल गैयि जालांबाय दानि ख्रिस्टियान हिन्जावफोर ख्रिस्टियान आइजोफोर दिनै मा गोनांथि दं दे बेबायदि खालामनो मा दरकार बेबायदि खालामनो जि समाव नोङो नोंनि गथ'फोरनि सिगाङाव दैखान्थि गोनां बिमा जानो नांगौमोन
नोंनि हौवानि सिगाङाव दैखान्थि गोनां सासे हिनजाव जानो नांगौमोन नोंनि थाखाय नोंनि हौवाया जथुमाफोराव बाख्नायजानाय मिथिसारजानाय जानो नांगौमोन दि बिनि हिनजावा बेबायदि इसोरखौ गिग्रा बेबायदि आखलनि बिनि हिनजावा बेबायदि मोजां सासे आइजो मोजां सासे बिहामजो नाथाय नोंनि थाखाय नोंनि हौवाया दिनै अपमानसो मोननांदों नोंनि थाखाय नोंनि मण्डलिनि लिडारफ्रा दिनै अपमानसो मोननांदों गोबाव सम दिनै मबाइलावसो टाइम स्पेन्ड खालामसै ना गथ' गथायखौनो फोरोंनो मिथियो ना गथ' गथायखौनो फोसाबनो मिथियो सासे आइजो जानानै सासे महिला जानानै सासे ख्रिस्टियान बिहामजो जानानै फिसा गाननानैसो रिल्स बानायबावगोन मिथिगौ ना बेबायदिखौ माबोरै आखल गोनां हिनजाव बुंनो बेबायदि आइजोखौ बेबायदि हिनजावखौ सासे हौवाया बोरै फोथायगोन बोरै अनगोन बोसोन बिजाबनि लिरनाय एक्ट्रेस अयदाय दसपद आखल गोनां आरो मावनो हानाय हिनजावखौ मोननाया बेसे गोब्राब बियो दाम गोसा अलंकारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार बिसाया बिखौ फोथायो आरो बिहा जेनिबो आंखाल जाया जेसे गोबाव बियो थांनानै थायो एसे गोबाव बियो बिसायनि गाहामनि थाखाय मावो हामिखौ मावथारा नों नोंनि बिसायनि गाहामनि थाखाय मावदों ने नों नोंनि बिसायनि गाहामखौ सानदों ने नों नोंनि बिहाव बिखुनजोनि गाहामखौ सानदों ने नों नोंनि नखरनि गाहामखौ सानदों ने नोंथ' हामिखौसो मावगासिनो माथो नों नोंनि मण्डलिनि गाहामखौ सानदों ने नोंनि फोथायारिफोरनि सिगाङाव नोङो गाहामखौ सानदों ने गाहाम सानजानायखौ नोङो मावदों ने गाहाम बुंजानायखौ नोङो मावदों ने बोसोन बिजाबनि लिरनाय एक्ट्रेस अयदाय दसपद गागिफोरनि जथुमायावबो बिनि बिसाया सासे मिथिसारजानाय मानसि जायो दिनै नोंनि बिसाया नोंनि नखरा माबायदि मिथिसार जागासिनो मा होननानै दिनै बुंजागासिनो मा होननानै दिनै सानजागासिनो गावनि हिनजावखौनो सामलायनो रोङा खोमा गावनि हिनजावखौनो बुजायनो रोङा खोमा गावनि हिनजावखौनो दैदेननो रोङा खोमा गावनि बिहामजोखौनो जेबो बुंनो हाया खोमा गावनि बिहामजोखौनो एसेबो बानजायनो हाया खोमा बेसे बुंजागासिनो जानो हागौ सिं सिं बेसे रायखोमा जागासिनो जानो हागौ सिं सिं फेसबुकनिफ्राय आथिखालाव गोबां डलार खामायनायनि थालाव थागासिनो दङ गोबां मानसिफोरा गोबां आइजोफोर आरो बेयाव जोंनि गोबां ख्रिस्टियान आइजोफोर ख्रिस्टियान हिनजावफोराबो इनभल्भ जागासिनो जेखौ दा माव बेखौ मावो जेखौ दा सान बेखौ सानो जेरैबायदि आखल दा दिन्थिहोनो बेबायदिनो आखल दिन्थियो बयजोंबो मिथिसारजानाय जानांगौमोन नोङो सासे मोजां बिहामजो होननानै बयजोंबो मिथिसारजानाय जानांगौमोन नोङो सासे मोजां आइजो मोजां महिला मोजां हिनजाव होननानै नाथाय गाज्रि बिसयआवसो नोङो मिथिसारजानाय जायोबा सासे ख्रिस्टियान हिनजावा माबायदि जानो नांगौ सासे ख्रिस्टियान आइजोआ सासे ख्रिस्टियान हिनजावनि आखल आखुआ माबायदि जानो नांगौ मा नोंसोर दासिमबो मिथियाने मा नों बुंगोन नोंनि फिसाफोरनो गथ'फोरनो मा नों बुंगोन नोंनि मण्डलिनि फोथायारि आइजोफोरनि सिगाङाव मा नों दिन्थिगोन जायनि जाहोनाव दिनै गोबां नखरफोरावहाय नांलाय खमलाय दावराव दावसिफोरानो जोबनो थाङा हौवा हिनजावनि गेजेरावनो ना मोजां मोनसे सोमोन्दो दंबावो ना हौवा हिनजावानो मोजाङै गोरोबज्लायो ना मोजां मोनसे अनज्लायनाय दङ ना खौसेथि दङ दिनै जेबो गैलिया माखौथो बुंदों इसोरनि बोसोनाव ना आखल गैयै हिनजावा नखरखौ सिफायो होननानै संहार खालामो होननानै नोंनि आखल गैयिनि थाखायथ' नोंनि नखरा बायबाय नोंसिनि हौवा हिनजावनि खौसेथिया बायबाय आखल गैयिनि थाखाय सासे हिनजावा आखल गैयि जायोबा नखरफोरा बेबायदि जायो सिलिंखार जालाङो दिनै गावखौ समायहोनायावनो गावखौ फोसाबनायावनो आखल आखुआ लेथ्रा जालांबाय बे महर मुस्रिखौ फोसाबनायावनो खानायफोरखौ स्टाइल बानायनायावनो मेकआप खालामनायावनो आखल आखुफोरा मैला जालांबाय मान सनमान गैयै जालांबाय That's why एक पिटरनि लिरनाय 3 अध्याय 3निफ्राय नायोब्ला जोङो मोननो हायो समायना खानाय हेबनाय सना रुपा एबा दाम गोसा हि गानफबनाय बेफोरबादिजों गावखौ समायहोआलाबानो अरायबो समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा जानायजों गावखौ समायहोदो इसोरनि सिगाङाव बेनो दाम गोसासिना अरायबो समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा जानायजों गावखौ समायहोदो होननानै बुंदों इसोरनि सिगाङाव बेनो दाम गोसासिना नोंनि महर मुस्रिया नङा नोंनि फेशन नोंनि लुक्सआ नङा नोंनि खानाय हेबनाय नोंनि खानाय स्टाइल बानायनाया नङा नोंनि दाम गोसा हि गानफबनाया नङा होननानै बुंदों नाथाय गुरै आरो सोद्रोमा जानायासो इसोरनि सिगाङाव दाम गोसासिन होनदों बेसे समायहो सना रुफा गाननानै खानाय हेबनानै खानाय स्टाइल बानायनानै दाम गोसा हिफोर गाननानै नाथाय बेबादिजों नोङो इसोरनि नोजोराव उदायसिनसो
लाब गैया गोबायन जानाय सासे बेक्ति सासे हिनजाव सासे आइजोसो गावनि नखराव मा मावनांगौ मा खालामनांगौ बेखौनो दासिमबो मिथिया मबाइलावनो नांथाबगासिनो गावनि फिसाफोरनि सिगाङाव माबायदि दैखान्थि गोनां सासे बिमा जानो नांगौ सासे दैखान्थि गोनां महिला जानो नांगौ बिहाव बिखुनजोनि सिगाङाव नोजोराव माबायदि दैखान्थि गोनां सासे बिहामजो जानो नांगौ बेफोरखौबो दासिमबो मिथिया माबायदि नों सासे ख्रिस्टियान आइजो जागोन बेबायदिजों आरज खालामनायाव दैखान्थि गोनां जानो नांगौमोन गावनि गथ' गथायफोरखौ दांनानै आरज खालामनांगौमोन बिसिनि लागै नोङो आरज गाबनांगौमोन गावनि गथ'फोरनि थाखाय गावनि बिसायनि थाखाय नोङो आरज खालामनो नांगौमोन गावनि बिहाव बिखुनजोनि थाखाय नोङो आरज खालामनो नांगौमोन फास्टिं थानो नांगौमोन इसोरनि बोसोनजों थुलुंगाफोर नोङो होनो नांगौमोन रिल्स बानायनायावसो नोंसोर दिनै नांथाबगासिनो जाबा नाथां नंबां जाबां गितफोरजों गावसोरखौनो एक्टिं दिन्थिबाय थागोन गान माबायदि लेथ्रा लेथ्रा गानगोन माबायदि लेथ्रा लेथ्रा गितफोर बेयावहाय बुंगोन बेफोरजोंनो गफबनानै थाबाय आरो बेबायदि आखल गैयिनि थाखाय नोंसिनि नखरा नाय जोबनायनि लामायाव थांगासिनो धंस जालांगासिनो बेनिखायनो बि केयारफुल अनजाग्रा ख्रिस्टियान बिमाफोर एबा ख्रिस्टियान आइजो ख्रिस्टियान हिनजावफोर ख्रिस्टियान महिलाफोर नोंसिनि आखल आखुआ बेबायदि जानाया इसेबो समायथारा इसेबो मोजां नङा बेफोरबायदिया इसेबो मोजां नुवा बेफोरबायदिखौ नोंनि मण्डलिनि लिडारा दैदेनगिरिया अब्ला नोंसोरखौ मा होननानै बुंनो मा होननानै बाख्नायनो दिनै एथ'ग्राब बुंगासिनो थुलुंगा होगासिनो नोंसोर माखौ खोनासङो गिर्जायाव नोंसोर माखौ दिनै बानजायनायखौ नोंसोर नाजावो